गोबाव सम भिडिअ लाबोनो हायाखैमोन नैबे खृष्टियान आदार चेनेलाव, नाथाय दिनै गोबाव समनि उनाव मोनसे भिडिअ लानानै फैदों आरो बे भिडिअनि थाखाय बे इसोरनिनो जय जयकार जाफ्लायथों, बे इसोरनिनो बाख्नाय जानाय जाथों। अनजाग्रा प्रियफोर, साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, जाय बाइबेलखौ जों फरायो, जाय बाइबेलखौ जोंनि न'खराव दोनो, जाय बाइबेलखौ जों लायो, बे बाइबेलनि बिसयनो गोबां मानसिफोरा सोंलु खालामो जे बे बाइबेलखौ सोर लिरखो, बेसेबां जन लिरगिरिफोरा लिरदोंमोन, बेफोरबायदि गोबां सोंलुफोर फैयो आरो बबे सनाव लिरदोंमोन, बेफोरबायदि सोंलुफोरा गोबां फोथायारिफोरनि गोसोआव दं आरो बेखौनो सोंबाय थायो आरो लोगोसे रायज्लायलायबाय थायो। दा बेखायनो आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअखौ लानानै फैदों जेन गोबां सुबुंफोरा, गोबां फोथायारिफोरा जि सोंलुखौ खालामो बाइबेलखौ लानानै, दिनै नोंथांमोना जुदि मोजाङै गोसो होनानै नायोब्ला गासैबो नोंथांमोननि गोसोआव थानाय सोंलुफ्रा रोखा जागोन आरो नोंथांनि गोसोनि सोंलुआ दिनै जोबनानै थांगोन बाइबेलखौ लानानै जि सोंलुफोर दङ। बाइबेला गासै 66ता फिसा फिसा लेखाजों दाजानाय आरो बे गासै 66ता लेखाखौनो गांसे महर बनायबाय, मोनसे महर होबाय आरो बेखौनो जोङो बाइबेल होननानै बुङो। आरो बे बाइबेलाव मोननै बाहागो दङ, गोजाम रदाय। बे गोजाम रदायाव गासै 39ता बाइबेल दं आरो गोदान रदाय दं। बे गोदान रदायाव गासै 27ता गोथार लेखाफोर दङ। बे गासैजोंसो मोनसे बाइबेल जादों। बबे गोथार लेखाखौ सोर लिरदोंमोन आरो बेसेबां सनाव लिरदोंमोन, बेफोर गासै बाथ्राखौ बुंनायनि सिगांनो फंसे बाथ्राखौ नोंथांमोननो आङो मोनथिहोनो हास्थायदों। बे जाहैबाय जि बोसोरफोरखौ, जि सनफोरखौ लिरनानै दोनदों, बे सनफोरखौ गोबां समावहाय रोखा खालामनो हायाखै जे बे सनावनो बे लेखाया जादोंमोन होननानै गोबां बाइबेल पण्डितफोरा बे बिसयाव रोखा जायाखै। दा बेयावहाय माखासे बोसोरफोरा हमनानै लानाय, बेनिफ्राय बेनि गेजेरावसो बे लेखाखौ लिरखांनाय जादोंमोन होननानैसो बुंनाया दङ। दा बेयावहाय बेखौ रोखायै नोंथांमोननो मोनथिहोग्रोबाय। आरो दा जाय लिरगिरिफोरनि मुंफोरखौ लानो थांगासिनो दङ, बे लिरगिरिफोरनि मुं लानायनि आवगायावनो अनजाग्रा प्रियफोर, बे बाथ्राखौ मोनथिनांगोन, साफ्रोम लिरगिरिफोरखौ इसोरासो लिरहोदों। बे बाइबेलखौ लिरनो थाखाय, बे बाइबेलखौ जाफुंहोनो थाखाय इसोरा गासै 40 लिरगिरिफोरखौ सायख'दों आरो बिथांमोननि गेजेरजों बे गोथार बाइबेलखौ जाफुंसार होदों। गासैबो ओंखारनाय, बे बाइबेलाव ओंखारनाय फैनाय गासै सोदोबफोरा इसोरनिफ्राय, इसोरनि दर्शन होनायनि गेजेरजों गासैबो जानाय। जुदिअ 40 लिरगिरिफोरा लिरदोंब्लाबो आरो गुबुन गुबुन जायगा, गुबुन गुबुन थावनि, गुबुन गुबुन बोसोरफोरनि गेजेराव लिरदोंब्लाबो मोनसेल' थांखि, बे थांखिया जाहैबाय जिसु ख्रिस्ट' आरो बासायजानायनि बाथ्रा आरो सोरगो नरकनि बाथ्रा, जों मानसि माहारिया माबायदिहै बासायजानायखौ मोननो हागौ, बेफोर गासै बाथ्रा जिसु ख्रिस्ट'खौ मिरु खालामनानै लिरनाय बे मोनसे गोथार लेखा आरो बासायजानायनि बाथ्रानि बाथ्रा। अब्ला प्रियफोर, जि बाइबेलखौ जोङो इसोरनि गोथार हांजों लिरजानाय होननानै फोथायो, बे बाइबेलनि बिसय दिनै जोङो रोखायै नायगोन। मोनफा मोनफा सोर लिरदोंमोन आरो बबे सनाव लिरदोंमोन बेखौ नायलांदोनि। बाइबेलनि सेथि लेखा जागायजेननाय, नैथि ओंखारलांनाय, थामथि लेबि बिजाब, ब्रैथि बिसान बिजाब, बाथि हुदा बिजाब, बे गासै गांबा लेखाखौ मुसिया लिरदोंमोन आरो बिनि लिरनायनि समा जाहैबाय 1445निफ्राय लानानै 1405 BCनि गेजेराव बे लेखाखौ लिरखांजोबदोंमोन। दाना फैदो द'थि लेखा, बेनो जाहैबाय जसुवा। बेखौ लिरदोंमोन जसुवाया आरो लिरनायनि बोसोरा जाबाय 1400निफ्राय लानानै 1370 BCनि गेजेराव। दानियाबो फैदो स्निथि लेखा, न्यायगिरि। बेखौ लिरदोंमोन सामुएला 1086 बोसोरनिफ्राय लानानै 1004 BCनि गेजेराव। दानियाबा फैदो दाइनथि लेखा, रुथ। बे रुथ लेखाखौ लिरदोंमोन सामुएल 1011निफ्राय 931नि गेजेराव। दानियाबा फैदो गुथि लेखा, बे जाहैबाय 1 सामुएल। बे 1 सामुएलखौ लिरदोंमोन सामुएला आरो बे लिरनाय बोसोरा जाहैबाय 931निफ्राय लानानै 722 BCनि गेजेराव। जिथि गोथार लेखा, 2 सामुएल। बे 2 सामुएलखौ सामुएलानो लिरदों होननानै गोबां समाव बुङो, नाथाय माखासे मानसिफोरा सामुएलनि सोलोंसाफोरासो लिरदों होननानैबो बुङो। दा बेयावहाय बे बिसयाव रोखा नङा, नाथाय बे लेखाया 931निफ्राय लानानै 722नि गेजेराव लिरखांजादों होननानै फोरमायदों। दानियाबा फैदो 11 आरो 12। बे जाहैबाय 1 राजा 2 राजा आरो बेनि लिरगिरिया जाहैदों सिनाय मोनै, हमदां हायै, मोजाङै मोनथियै। गोबाङा गोबां बाथ्राफोरखौ बुङो, नाथाय बे बाथ्राया बेल' रोखा जे पसिबलि जाथावगौ जे बेखौ प्रफेट नाबिफोरा लिरदोंमोन होननानै। आरो बे लिरनाय बोसोरा जाहैबाय 560नि गेजेराव एबा 560आव लिरखांदोंमोन। बेनि उनाव फैदो 13 आरो 14। बेनो जाहैबाय 1 इतिहास 2 इतिहास। बेखौ लिरदोंमोन इजराया
450निफ्राय 425नि BCनि गेजेराव। दानाबा फैदो 15 इज्राखौ लिरदोंमोन इज्रायानो 450निफ्राय लानानै 430 BCनि गेजेराव। बेनि उनाव 16आव दङ नेहेमियाखौ लिरदोंमोन नेहेमियायानो बे जाहैबाय 445निफ्राय 420 BCनि गेजेराव। दानाबा फैदो 17 बेनो जाहैबाय इस्टेरखौ लिरदों मर्दखाइ होननानै गोबाङा बुङो आरो माखासेफोरा आननन मोनथियै होननानैबो बुङो। बेखौ लिरदोंमोन 425निफ्राय लानानै 424नि गेजेराव। दानाबा फैदो 18 जबखौ लिरदोंमोन मुसिया होननानै गोबाङाबो बुङो आरो माखासेफोरा सिनाय मोनै मोनथियाखै होननानैबो बुङो। गोबाङा मुसिखौनो साननानै लादों आरो मुसियानो होननानैबो बुंबाय। बेखौ लिरदोंमोन 2100निफ्राय लानानै 1800 BCनि गेजेराव। दानाबा फैदो 19 नम्बरनि गोथार लेखा बे जाहैबाय गितफोर। बे गितफोरखौ लिरदों डेभिड आरो डेभिडजों लोगोसे गोबाङानो जायखौ 1000निफ्राय 400 BCनि गेजेराव लिरदों होननानै मोनथिहोदों। दानाबा 20 नम्बरनि गोथार लेखा बे जाहैबाय बोसोन बिजाब आरो बेखौ लिरदोंमोन सल'मन राजा आरो सल'मन राजाजों आरो लोगोसे गोबांफोर जायखौ 950निफ्राय लानानै 700 BCनि गेजेराव लिरखांजोबदों। दानियाबा फैदो 21 बे जाहैबाय उपदेशगिरि बेखौ लिरदों सल'मना आरो बेखौ लिरदोंमोन 935 BCआव। बेनि उनाव 22नि गोथार लेखा बे जाहैबाय साबसिनथार मेथाइ बेखौ लिरदोंमोन सल'मन 1965 BCआव। दानियाबा फैदो 23 जेसाया बेखौ लिरदोंमोन जेसायाया 700निफ्राय लानानै 681 BCनि गेजेराव। दानियाबा फैदो 24 जेरेमियाखौ लिरदों जेरेमियाया बे जाहैबाय 627निफ्राय लानानै 586 BCनि गेजेराव। दानियाबा फैदो 25 बे जाहैबाय दाहा बिजाब बेखौ लिरदोंमन जेरेमिया बोसोरा जाहैबाय 586 BC। दथि लेखा इजिकेल लेखाखौ लिरदोंमोन इजिकेलानो बे जाहैबाय 593निफ्राय लानानै 571 BCनि गेजेराव। दानियाबा फैदो 27 बे जाहैबाय दानियेल लेखाखौ लिरदोंमोन दानियेला गावनो बे जाहैबाय 537 BCआव। बिनि उनाव 28 बे जाहैबाय हुसियाखौ लिरदोंमन हुसियायानो 755निफ्राय लानानै 725 BCनि गेजेराव। 29 बे जाहैबाय जुवेल लेखाखौ जुवेला लिरदोंमन 835निफ्राय लानानै 796 BCनि गेजेराव। बेनि उनाव 30 आमसखौ लिरदोंमन आमसआ 760निफ्राय लानानै 750 BCनि गेजेराव। 31 बे जाहैबाय अबेदियानो लिरदोंमन 586 BCआव। बेनि उनाव 32आव दङ जनाखौ लिरदोंमन ज'ना नाबिया बे जाहैबाय 785निफ्राय 760 BCनि गेजेराव। दानियाबा फैदो 33 बे जाहैबाय मिकाखौ लिरदों मिकाया 735निफ्राय लानानै 700 BCनि गेजेराव। दानियाबा फैदो आरो 34 बे जाहैबाय नाहुमखौ लिरदों नाहुमा बे जाहैबाय 663निफ्राय लाना 612 BCनि गेजेराव। 35 हाबाकुकखौ लिरदोंमोन हाबाकुकआ गावनो बे जाहैबाय 620निफ्राय लानानै 605 BCनि गेजेराव। 36 जेफानियाखौ लिरदोंमोन जेफानिया गावनो 640निफ्राय लानानै 609 BCनि गेजेराव। 37 हागायखौ लिरदोंमोन हागाया गावनो बे जाहैबाय 520 BCआव। बेनि उनाव 38 बे जाहैबाय जेकारिया गावनो लिरदोंमन जेकारिया बे जाहैबाय 520निफ्राय 470 BCनि गेजेराव। 39 बे जाहैबाय मलाखिखौ लिरदोंमन मलाखिया गावनो बे जाहैबाय 430 BCआव आरो बेनो जाहैबाय गोजाम रदाइनि जोबथा लेखा। दानियाबा फैदो निउ टेस्टामेन्टनि बिषयाव बे जाहैबाय गोदान रदाइ बेयाव दङ गासै 27ता लेखा। सेथियाव दङ जाहैबाय मथि एबा माथाइ जायखौ माथाइया गावनो लिरदोंमोन बे जाहैबाय AD 55निफ्राय लानानै 65नि गेजेराव। नैथियाव दं मार्कुस आरो बेखौ लिरदोंमोन मार्कुसआ गावनो AD 50निफ्राय लानानै 60नि गेजेराव। थामथियाव दङ लुक आरो बेखौ लिरदों गावनो लुकआनो AD 60निफ्राय लानानै 61नि गेजेराव। ब्रैथियाव दङ जहन लेखाखौ जहना गावनो लिरदों बे जाहैबाय AD 85निफ्राय लानानै 95नि गेजेराव। बाथियाव दङ थुनहरजानाय आरो बेखौ लिरदोंमोन लुकआ बे जाहैबाय AD 61निफ्राय लानानै 64नि गेजेराव। दथियाव दङ रमारि एबा रोम जायखौ लिरदोंमोन पौला लिरदों बे जाहैबाय AD 56निफ्राय लानानै 58नि गेजेराव। स्निथि आरो दाइनथि बे जाहैबाय 1 करिन 2 करिन बेखौ लिरदोंमोन पौला। सेथि करिनखौ लिरदों 55 ADआव आरो नैथि करिनखौ लिरदों AD 55निफ्राय लानानै 57नि गेजेराव। गुथियाव दङ गालातियारि बेखौ लिरदों पौला
बे जाहैबाय AD 48 निफ्राय लानानै 50 नि गेजेराव। जिथियाव दङ इफिसुसारि, बेखौ लिरदोंमोन पौला, बे जाहैबाय AD 60 निफ्राय लानानै 62 नि गेजेराव। जिसेयाव दङ फिलिपियारि, बेखौ लिरदों पल, आरो बे जाहैबाय AD 60 निफ्राय लानानै 62 नि गेजेराव। जिनैयाव दङ कलसियारि, बेखौ लिरदों पल, आरो बे जाहैबाय AD 60 निफ्राय 62 नि गेजेराव। बेनि उनाव 13 आरो 14 बे जाहैबाय 1 थेसलनियान, 2 थेसलनियान, बेखौ लिरदोंमोन पौला, बे जाहैबाय 1 थेसलनियाव 50 निफ्राय 51 AD नि गेजेराव, आरो नैथिखौ लिरदों 51 निफ्राय 52 AD नि गेजेराव। 15 आरो 16 बे जाहैबाय 1 तिमथि, 2 तिमथि, बेखौ लिरदोंमोन पौला, 1 तिमथिखौ लिरदों 62 निफ्राय 64 AD नि गेजेराव, आरो नैथिखौ लिरदोंमोन AD 64 निफ्राय 65 नि गेजेराव। 17 बे जाहैबाय टिटुस, बेखौ लिरदोंमोन पौला, AD 63 निफ्राय 65 नि गेजेराव। 18 फिलिमन, बेखौ लिरदोंमन पौला, आरो बे जाहैबाय AD 60 निफ्राय 62 नि गेजेराव। 19 बे जाहैबाय इब्रायारि, इब्रायारिखौ लिरगिरिखौ रोखायै बुंनो हाया, गोबां समाव पल होननानै बुङो आरो गोबां समाव एप'लस होननानै बुङो, आरो लोगोसे गोबां गुबुनफोरखौबो मुं होदों। दा बेयावहाय रोखा नङा। बेखौ AD 60 निफ्राय 69 नि गेजेराव लिरदों। आरो बिनि उनाव 20 दङ जाहैबाय जाकुब, जाकुबखौ लिरदों जाकुबानो, बे जाहैबाय ब्रादार अफ जीजास, AD 45 आरो 49 नि गेजेराव लिरदोंमोन। 21 आरो 22 बे जाहैबाय 1 पिटर, 2 पिटर, बेखौ लिरदोंमोन पिटरा, सेथिखौ लिरदों AD 60 निफ्राय 65 नि गेजेराव, आरो नैथिखौ लिरदोंमोन AD 65 निफ्राय 68 नि गेजेराव। दानियाबा फैदो 23 आरो 24, सेथि जहन, नैथि जहन, बेखौ लिरदोंमोन जहना, सेथिखौ लिरदों AD 85 निफ्राय लानानै 95 नि गेजेराव, नैथिखौ लिरदोंमोन AD 85 निफ्राय लानानै 95 नि गेजेराव। 25 बे जाहैबाय 3 जहन, बेखौ लिरदोंमोन जहना गावनो, आरो बे जाहैबाय AD 85 निफ्राय लानानै 95 नि गेजेराव। 26 जुड, बेखौ लिरदों जुडा गावनो, ब्रादार अफ जीजास, बे जाहैबाय AD 65 निफ्राय 80 नि गेजेराव लिरदों। दानाबा फैदो 27, बे जाहैबाय बाइबेलनि जोबथा लेखा, बेनो जाहैबाय नुजा होजानाय रिभेलेशन, जायखौ जहना लिरदोंमोन, आरो बे जाहैबाय AD 95 निफ्राय लानानै 96 नि गेजेराव लिरजानाय लेखा। बेफोरनो जाहैबाय गासै बाइबेल लिरगिरिफोर, बाइबेल लेखाफोर, आरो बबे बबे सनाव लिरदोंमोन आरो बबे बोसोरनि गेजेराव लिरदोंमोन, बेफोरनो गासै डिटेल्सखौ बेयाव आङो नोंथांमोननो दिन्थिना होनाय जाबाय। आरो बेखौ नोंथांमोना गोनांथि जायोब्ला भिडिअखौ पज खालामनानै नोंथाङा गावनि नटबुकआव लिरनानै लानो हागौ, आरो गोनांथि बायदि नोंथाङा बाहायनो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों माबा मोनसेब्लाबो सोलोंदों, आरो नोंथांनि जिउआव माबा मोनसेखौब्लाबो बाइबेलखौ लानानै सोलोंनो हादों, रोंनो हादों होनना फोथायदों। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै। बयहाबो सुख सान्थि जाथोंसै। प्रेज द लर्ड, हालेलुया, जेमासे होनना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।